पैलाव लांसगो दिनै गोताल खलायै जोंनि बबाग्रानि थानसालि मारिगाव फाइमानि बागै प्रकाश देबरमा दै बनि लगेसन जदन पाइफैया हामजामा दै खुलुमाया फारो जोंनि महाराजा अपानाव फाइ सफायजाक बनबानि खुलुमाया फारो दै पाइफैया हामजामाया फारो जोंनि जद एमडीसी जद लिडार DWF YTF तिप्रा दै जद दाखौ दै बहसना आनि हामजामा दै खुलुमाया फारै निरावनि बुसकांव किसान कक चारनो जों जदनो साइमानो जोंनि तिप्रासा दफा यगनाय हिंखा हिंखे जोंनि बबाग्रा नेतृत्वसि जों यगै मानाय जों गोबै जदि यगनाय मोसौ खांख्लाय बबाग्रा जे तावा ग्रेटर तिप्रालेन मुभमेंट खाइतमानि बिसिटिसि जों यगै मानाय अमनिरो काहाम केनो साइमानो दिनै गोबांमा लकरक जोंनि तिप्रामो थाय बायखो जोंनि बबाग्रा न जेबाबे ग्रेटर तिप्रालेन दालार अबास्तव काल्पनिक नै साइतनाय रन जों सानानि नांनाय जत अर तंनाय ताखक दै बहौर जोंनि बबाग्रा बारबानो साव तिप्रासा दफानि पार्मानेंट सल्यूशन तबनानि बागै ना बीजेपी नि कोनो एजेंडा दङो ना कांग्रेस नि दङो ना सीपीएम नि दङो शुद्ध बरक जोंनि ग्रेटर तिप्रालेन न अबास्तव होनै साव भारत बर्षआव गोबां राज्य प्रतिष्ठा ओंखा स्वाधीनतानि परे जोंनि बबाग्रानि नेतृत्व ग्रेटर तिप्रालेन मुभमेंट खाइमानि निरक जतनो साइमानो अम भारतनि संविधान सुइजात भारतनि संविधान मुताबिक सि जोंनि बबाग्रा डिमांड खायो ओसिनि दाबी जदि काल्पनिक बुङै तंखे अबास्तव बुङै तंखे भारतनि संविधान सुइजात दंमारनो एमेंडमेंट खायो ताबो भारतनि पार्लियामेन्टआव सोलायै दइमानो गेतानि सोलायाबा भारतआव अमाहाय गोबांमा राज्य प्रतिष्ठा नायखो बीजेपी नि नेतारो गोरखालेन्ड सेपारेट स्टेट नो सपोर्ट खायो ते अन्यान्य राज्यआव बिदर महाराष्ट्र नि जागायाव बीजेपी नि नेतारो सेपारेट स्टेट नि बागै जेफ्रो बर कक सावो आफ्रो हिंखेबानो सांबैदानै फै दिनै जोंनि बबाग्रा साखेबानो अ सांबैदानै फै नगे जों अरनो बुजिलायनानै नांगो सुदु जोंनो गोमरा खायनायनि बागैसि जोंनो फेम लग्नायनि बागैसि जों आइगेनि लाइफ मारो गोरोगै नायखायखे नुगो जेफ्रो जों थांसा खलायै चबा खायखायखे जोंबानो जोंनि इतिहास दङ अ जागा जोंनि आंकेल अनन्त श्रक दङ जोंनि बिके सार दङ बर'नि नेतृत्व सामसरन त्रिपुरा नगेन्द्र जमातिया ते हरिनाथ देवरमा न खबै गोबांमा लिडार जेफ्रो थांसा खलायै चबा खायफ्रो जों एरिसि मानखा दिनै जे ताबक जों एरिसि होनो अपोजिशनाव दंलाय माने ताबो जों थांसा खलायै बबाग्रानि नेतृत्व चबा खायखायखे जोंबानाय बबो दायथि सिमानाय दिनै गोबांमा लकुरक जेसेफोरनो साइदंथों दिनै ताबो प्रलोभन जेसेफोरनो फुनुक जाथों 1300 कोटी फाइ दङ निरनि बागै निरनो प्रजेक्ट रनाय राबार बागान रनाय बुंफां रनाय मोसौ फार्म रनाय नग रनाय हाय होनै जोंनो फेम लावगै ताबो बर'नि या नाहनायनि नाय दङ फियाबा अमो पार्मानेंट सल्यूशन या दिनै बुरा बुरि बाता बर 2000 रनाय हि हमानि निरनो रवि फेन रनाय इलेक्शन गानावो हिखे जेसे बुरा बुरि तंनाय रनो अमो जिनि पार्मानेंट सल्यूशन या जिनि पार्मानेंट सल्यूशन जों जिनि हा जिनि शासन ओंनानि नांगौ अमो जिनि बबाग्रा बारबानो सावो दिनै एक समयो जिनि हा जिनि शासन होनै सावै जिनि खगै दिल्लीआव बस्ता सुरवै थांनाय रक बर'नो जों सिनिनानि नांगौ एक समय आसो तिप्रा पुलिस टेररिस्ट होनै सानाय रक ताबोखे जिनि तिप्रामो थानो दमन खायनायनि बागै जि तिप्रा पुलिस दङ आश्रयफोर दङ टीएसआर दङ बीजेपी खायनाय रक तावरा होनै साइ दङ अमाहाय लिडारनो जों बुजिवानि नांगौ जे निजेनि साक साक हामख्रायनि बागै दिनै दफानो तुमा खायमा अम परिष्कार मै थांखा दिनै जों अमाहाय लिडार गोबांमा दङ जे निजेनि बायथांनि हामख्रायनि बागै दफानो फालै रमानाय जा फियाबा दिनै बबाग्रा जोंनो फेवनानै बागै सिफायो निरवनि थानियाव कुनो सारानि बागै फाया नारानि बागै फाया जुनो जोंनो फेवनानि बागै सिफायो दिनै नेताजी सुभाष चंद्र बोस भारत स्वाधीनता खायनायनि बागै बसावो
निरानो थुई रोडी आं निरानो यक सामा रोनाय निरानो थुई रोडी आं निरानो फियाव मा रोनाय सानि नता रोनाय होनै सावो जिनि बुबाग्रा निरानो थुई रोडी होनै साया सुनु थानसां नि होनै सि सावो निराव थानसां नि आं निरानो ग्रेटा टिप्रालेन तबो रोनाय ओ कौ सि जिनि बुबाग्रा सावो nge जों खलायसासि थानसां लायनानै बबो जों बाय जों थानसां नानिसि बै बाय थानसां नायनो नांगिया सुनु जों बाय जों थानसां नि जिनि बुबाग्रा जोंनो यक सामा रोनाय बबो गोरों मा थानसां नायनो नांगिया बोसकां 5-6 मास निराव थानसा दंदि आसके जों यक सामा मानाय nge जों तंलायनाय बागै जे जिनि ताबो फोनो दिप्लामो थाफाया खरंनो जों सारानि नांनाय जे निरावबो 6 मास नि बागै जिनि बुबाग्रा जे ग्रेटा टिप्रालेन जिनि टिप्रासनो फियावनाय बागै फाइ दंमानिगो निरावबो लगेरदि हाय हरि मासनाय दिनि साक बाय थां हामख्राय जत नायलायोनो जों 70 बोसोर फुलाव जाफायो आं साख्रि देमानो बेकार होनखायके आं कन्ट्रेक्टर सामोन्दो मा खायनो आं बेकार होखे जत अमा हायकेनो खरकसा खलायै जान जा हामख्रायनो वान सलायै मांनो जों 75 बोसोर गावै पाइखा ताबो जों मा वान सनाय पालनि बागै जों बेसां 6 मासनि बागै सुनु जों पालनि बागै वान सलायनाय जतनि बागै गाहाम मोननाय अमसिसिनि बुबाग्रानि नायमोन